लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायहरबाय ओमफ्राय जोङो दिनै गणेश मन्दिराव थांनायदो जोङो थगिलांनायदो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननोबो शेयार खालामनाय भिडिअ लाबोबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड बा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो आरोना ओमफ्राय आंबो बेक खालामगोन ओमफ्राय नै जों फुरा रेडि जाबाय नै फिसालायाबो गानबाय Tata semua. Nang saja sakan, paham sakan nang jo. Helmet kang dagan gede. Terus makan kang keren siang. Terus para laki lagi ini. Monfibay sih nggak mondirang. Mày Ikoro oh. Ini nomon apa nomon? Kalau lo kayak sijabai lo kayak nak kena kalah guys, tapi bayo. Ada kamar juga, bisa gitu kamar na, para video lebih kayak sesuai kamar na. Kamar model kisi deh hilang ni mabesya. Ini lagi. Bisa. Enjoy ini. Bitingबो दङ ओमफ्राय नै बेहायबो ओमफ्राय नै बिथिंबो दङ आरो ना Sachi lo kayak Nani mau apa ini? tanah gede. Nani. Tongsai. Masana kan sini itu imus akan ya. Dengan deh. Ganpati Baba Bonia. Masa deh. थांलायनोसै जाथ'लायबाय लोगोफोर Masa lalu. Bawa korban di jalan. Masih kira sana. जाया Malu. एख' जाया आंनो साल' ओइ सिङाव मा दोङो सा लोंनायदो सा ओंखाम जाबाखैमोन ना उदै खालियै फैदोंमोन फुजा खांबाय नालाय सा लोंनोसै दा बाबाया खरसा जा ओंखाम उखैगोन नङाबा खरसाखौनो होयो लारु जागोन बाबा मालाबा जाखांलाय लांबायलै बिसोरो आङो साल'सो लोंगोन आबाया लारु जादों दहायबो जाखांबाय मोनसे मन्दिराव होनायखौ आंहा साल' आं मायबा जानो बासोलै जोंनिया फुजा लाबनाया नै फुजा होखांबायबो बेसेबा बार अखा फैनायदों नुदोंना खोमसि जाजोब्बाय हरबायसासो जाबाय नङाबा बारा टाइमानो जायाखै माबाल'सो जादों 10:30ल'सो जादों मासे बार अखा नायनाय एखे थाबनो थांनांसिगोनहाय मार अखा फैनायदो लोगोफोर लामा ससेयाव अखा मोनमारथारबाय जोङो हाबनानै थानांगौ जाबाय नै मा जागोनलै अखायालाय बाबा अखा सिजाबाय अखाया जि गोदो दङ सोना दङ बथाया दङ ना दङ दे अखाया गारबायहाय दासो फैदो ओइ नोंसोर फिसा मोनदों ना अन्थाइजोंनो गेलेगासिनो आरो फिसालायाथ' अन्थाइजोंनो सोना
लानोसो नागिरदों पकेटाव ओइ फैदो बाबा ओइ बाबा थांसै ओइ गालांसै हाखाबाय उनाव ए मानो गाखोलाबाय नोंखौ नोंसोर थांना ला चक्लेटखौनो जाना होनसैलां गरसे नोंबो जानो नोंखौ जानांगौ बेखौ जानांगौ बेखौ आंनो हरदो मोनसे नोंखौ जादो आं बेखौ हरदो बे गावमारदो नामा गावाखै दे या मालाय अन्थाइजोंनो स्कुटिखौ गावजानो गिसिरजों स्कुटिया गावसिगोन होनना थगायबाय थादों आरो आंखौ नै अन्थाइया लांगोन सुना ला पकेटाव नोंनियाव मोनफैबाय जोंफोरा नै गिजा अखायानो हायाखै जोंनिखिजा माबानिफ्रायनो हायाखैना नलबारि एसे ससे बारबोनायनिफ्रायनो हायाखैना अखाया फुरादिलै आं मिथिया माबा फुरादिनैनिफ्रायनो हायाखै स्रां स्रां ओमफ्राय दा दोमैसो दा आरो नै खोमसि जादों हानो नागिरदों ओमफ्राय दा मोनफैबाय प्रसाद जानोसै जोङो ओइ बाबा ओंखाम जानोसै दायो दिनै मन्दिराव थांदोंमोन नालाय निरामिस जागोन जोंहा दालि आलु फान्थाव बाथोन दालिजों सजना ओमफ्राय आलु फ्राय फान्थाव बाथोन जानोसै बाबा लगायना होनि ओंखामा बारा जाखांनिया Apa nih lo kenal? Lo napa bayi? Sudah kena ya apa nih? Gudung, gudung, gudung nama? Sosona. Gudung geli, mana ketemu nang geli kan? Sosona apa baca? Belum. Apa lagi? Anda. Iya belum nih. Itu, sungainya. Kalau masuk ke dalam ini. Kalau konda? Kalau konda lah. Kasau. Ika apa? Hei, asal dali ini nama. दायो सानजौफुनि ओंखाम जाखां लोंखां बेलासि जाबाय नालाय थास' बिथ'रि खानो थांनायजों थास' बिथ'रि थास' गोसोमनि बिराद जानो लुबैदों आलुसो दा हराव जागोन माखासे जादोंना बेसरा मार गोथाव जायो इदियासो फिसा फिसा राथि राथि Mama, glok-glok ke glok-glok menang. Masih siapa? Baba. Ini geli banget tuh tadi nggak sih ya? Ini geli, yang ini share betul. Malah ban sana nak. Ayo makan dulu nggak? Aman cek lagi. Mana ya sih sama? Hei baba, sama. Sini tuh nih ya. बिथुरियाबो जि साफा साफा नै आरो आखाया ओरैबायसा अबस्था गैला नै थास' खानानै साफा साफा मोनदों ना नै गोरलै गोरलै नै सिंग्रि मैखिजों थास' बिथुरिजों सायना दोननोसै आङो बासिखांबाय थास' बिथुरि ओमफ्राय नैबेखौ दा मोननो गोनाङाव होगोन